Henry जोब्राम ना आइचें हाय माबा नागिरना गैया ओरै फैनो ओरै जा गाबोन समफोरनिफ्रायसो रोंगोन इसो नागिरनो दा Hello everyone नोंथांमोनखौ मिस्टार बड' एडिशनाव बयखौबो बरायबाय नै जोंहा दिनै हराव अमा फिसा जादों गाइस लोगोफोर नै हरनि दुइथायावनो जानानै थादों आं बाहेरायाव हासुना ओंखारबाथाय मा जि गाबखौ नुनानै नायबाय अमा फिसायानो जाखांजोब्बाय नङाबा गासै 9था आरो गाइस लोगोफोर बैयावनो जादों अमा फिसाया बै खैजा ओमफ्राय दानि बावैसो बेखौ खोंदों आरो अमा फिसा दोननो थाखाय बाहेरायाव ओंखारलांनो हायिनि दानि बावै दुरुंजोंसो ओरैबो आथिङाव खादों ओरैबो आथिङाव खानानै ओरै गोलाव खालामनानै आहार जाहोदोंमोन मेवदोंमोन खोमा इदिनो दा फार्स्ट टाइम ना सेकेन्ड टाइमाव जानायाबो इदिनो जाहोआखैमोन दा नै दहाय खाजाखांनानै मेवगाबाय खोमा उदैया दा एबार जाहोबाय आरो नै ओजासो थांदों माथो मासेया ज' दांनाय नायनि र' लाङा आं नायदों माबादोंसो बोथोरदोंसो दे सैमायाबो इनि हैद ओरै थां मासिमा बिराद साइसथार माथो एसे गिदिरखायानो मासेबो फिसा गैबावासो एक्सेसरिनि गोजा गाइस लोगोफोर गासै 9था दे अमाया ओमफ्राय 9थायाव बुन्दा 7था ओमफ्राय बुन्दिया मानैल' न'आव गाखोलांबाय मासे आरो ओरै माथामालाय देरगोन देराखैलै अमायालाय मानैखौथ' खासि खालामबाय र' ओमफ्राय मासेया बुन्दि जोलै लाखिनांगौ बे मासे बुन्दिखौबो माथाम दं आरो बैसागोआलागै एसे गिदिर जाहैगोन ना ओइ गेन्द्रा ना गिन्द्रि नोंलाय केटेक बा उन्दुलायबावसो मानसिफोरजोंनो बिराद गोमोनथार जाजोब्बाय अमाफ्राबो नै दांबानो दानो र' ओइ माथो गिदिंसो बियो नै बिया गोमोनथार दै नै उन्दुलाय उन्दु नै खुरबानो उन्दुलाङो नै थैद सैमा थांदों आं नोंसा मा डिस्टार्ब आं अमा फिसाखौ नायदों अमाथ' फिसा नंला बेयो एसे गिदिर जाबाय बैनिनो बै बिमानिनो फिसा आरो बिसोर माथामबो दा गाइस लोगोफोर ओंखाम जानोसै आरो बेरेफुंजानि खामानि दं आरो खामानि थांनांगौ दा ओंखाम जानायखौ एसे देखायनो र' मा ओंख्रि संदोंथाय गोजान जोब्बायसो इनि आलु होलायबाय दा थावाफ्रामा दा रायजासिगोनलै नोङो गाव गोजा बिदै जेब संनांगौ बयलारजों आलु बिदै जेब संनांगौ गाव गोजा माबा आलु होदेरलायबावगोन खब'नैसो जाना देखायलाबायनोसै बयलार बेदरसो दाख्लैनि जानुवारियाव जाखाबाय जानायालाय बा नै आदार जानो गाबनाया नै आदार बिनाया माथामबो बोरायबाय गाबदों ओइ बिमा मासेनो होदोंना फिसा गोनांनो होग्रोबायना ओंखायनोथ' नोगोर गावस्राबो नुवाखै उसुरनिसो गाबखायो लाबगासिनो दंलै जाम्बाफोरल' ओइ नै बारा गाबनाङाब्रा लाबगासिनो दं आदारखौ र' गेन्द्रा बोरै गाबदों माथामबो bah र' जाम्बाफोर बिदि गाबख्रावलाबायबाय थानाङा
होगासिनो दङ नोंसिनो आदारखौ बोरै बाब्राथारो जानायफ्रा नै उसुरनिसो जाखायो जाबाबो थोआ होननायसो जा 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 मोजाङैनो जा नै बिमा मासेया जाखांबाय होनदां ग्रोम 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 दासो सिरि साइलेन्ट मोनलायथारबाय नै दाउफ्राबो सिथिं सिथा अमा दाउ लाबाबो मेलेम जायो आरो अमा दाउ लायाबाबो जारला संसार सालायनो हाया जाहैयो न'खर सालायनो हाया जाहैयो नोङो बिदिनो अमाखौनो आबदाल लाबाय थादो बेरेंसिफ्रा सियारफ्रा लाबोनानै जिरायनानै आराम थाबाय था आंहा खामानि थांसैलै गेन्द्रि मोजां जाहो दा फिसाफोरखौ रागा जोंलाबायना दा गेन्द्रि जोब्रावनो आथिं माबा नागिरनो आग्रो गैया ओरै फै ओरै जा गाबोन समफोरनिफ्रायसो रोंगोन इसोर नागिरनो दा उफाय गैयालै गाइस लोगोफोर सोरांबानो खामानि थांबाय थानांगौ दिनै जानुवारिनि 3 तारिख जानुवारियाव साननै थाबाय बन्द सानथाम आरो लास्ट डिसेम्बरजों सानथाम जाबाय ओमफ्राय दिनै जानुवारिनि 3 तारिख ग्रोब खामानियाव थांनांगौलाय आरो साइथिङाव उफाय गैया डेन्जार मानसि जाखायो दा बानायसो अ थांनो फैला अ थांनो गाइस लोगोफोर ट्रेननिफ्राय माजबाद स्टेसनाव ओंखारबाय दा खामानि मावगोन जायगायाव थांगासिनो दं आरो सानजा फारसे थाबायनानै ससे थांनांगौ आरो खामानि मावनायखौथ' देखाया गाइस लोगोफोर लास्ट इन्ट्रोखौसो बेयाव फोजोबनो होननानै आं ट्रेनाव गाखोनानै सिनारिखौ एसे देखायबाय ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरो नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो शेयार खालामनो लाइक कमेन्ट खालामो आरो जास्ट शेयार साबस्क्राइब खालामो आरो बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायबाय